दा बेथ' मोनसे बिराद गिदिर सोलायनाय खारन जों थांनाय समफोराव जों पिसिडिआर खालामदों बिनि आगोल डाबल पिपिपिएफ दङमोन उनावहाय दा इउपिपिएल खालामबाय खुनु इलेक्सनाव बेबायदि जोङो मोनसे मोजां रेसपन्स मोनाखै टाउनाव आरो भटफ्रा खुब माने कम्पेटिभलि खम फैदों नाथाय देग्लाय मोनसे ओरैबायदि हावा फैदों जे नरेन्द्र मदिनि नामावनो मदिखौ बयबो प्राइम मिनिस्टार लुबैयो आरो पार्लियामेन्ट इलेक्सनसो बावहाय अपोजिशननो भट होनायनि खुनु खारन गैया खारनथ' गभर्नमेन्ट अफ इन्डिया जि दिल्लीयाव दागोन बे एनडिएआनो दागोन गुबुनाथ' दाखानाय नङा बे हिसाबै बाहाय एनडिएनि केन्डिडेटखौनो भट होनायनि मोनसे थांखि लानायखौ दा बे टाउननि आइजोफोरनि गेजेरावनो होन हौवाफोरनि गेजेरावनो मोनसे सोलायनाय फैदों इसेबां गिदिर मोनसे पकेट मिटिङावबो दिनै फ्राय 1000 जनसो मानसि बाहाय जमा जादों बेनो देखायो जे टाउनाव जोबोद गिदिर सोलायनाय फैदों क'क्राझार ओरैनोथ' दा आङो नुबाय थादों जे क'क्राझार लकसभा कनस्टिटुवेन्सिनि सिङावनो सुदु इउपिपिएल हिसाबैबो जुदि हिसाब खालामोब्ला जोङो 3.5 लाखनिफ्राय 4 लाख भट शेयार दं इउपिपिएल हारसिङैनो आरो बेनि गेजेराव बिजेपिआबो माखासे भट शेयार दं थ' बेखौ लायोबा दिनै 14,70,000 जि भट दङ बेनि गेजेराव 70% जुदि पल जानाय लायोबा एभारेज 70% फ्राय 11 लाख एसे खम भट जागोन बेनि गेजेराव बिजेपिआबो एजिपि बिजेपि मिलायनानै 2.5 लाखसो भट शेयार होनांगौबा 6 लाखखौ क्रस खालामहैयो जों बे हिसाबै 5 लाखसोल' अपोजिशननि आखायाव थायो बेनि गेजेराव कंग्रेसआबो 1 लाखसो भट जुदि लायो आरो नबसरनियानि जि ग्रुप बिनिता देखा बिसोरबो जुदि 60-70% जुदि भट लायोबा 1000 भट लायो दा आरो इन्डिपेन्डेन्टफ्रा 10,000 15,000 होगोन बे हिसाबैथ' बिपिएफनि आखायाव फ्राय 2.5 लाखसोल' भट शेयार थायो थ' बेनो मोनसे एक्जाक्ट फिगारबो नामा आं सानदों आरो जोंनिया जेन देरहानो थाखायथ' 4.5 लाख भटआनो जथेस्थ 4 लाखजोंबो देरहानो हागौ 4.5 लाखजोंबो देरहानो हागौ भटआ बेसेबां डिभिजन जादों खिन्थु जों बुरजा मार्जिनाव देरहानो फैदों जों नरेन्द्र मदिया नलबारिनिफ्राय मोनसे आपिल हरदों क'क्राझाराव बिजेपिनि साफ्रोमबो मानसिया जयन्त बसुमतारिनो भट होनांगौ दा जोङो सान हर मावलायगासिनो दङ आरो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि मुख्यमन्त्रिया 28 तारिखनिफ्राय बिटिसि ओनसोलाव हाबगोन 3-4 जायगायाव सानसेयावनो 3 मिटिं खालामगोन बे सालाकाथि दतमा नङाबा फकिरागाम माने जायगाफ्रा दाबो फाइनाल जायाखै आरो चिरांफोरावबो थांनो हागौ आरो बिनि उनाव बे बाक्सा चिरांथिंबो थांगोन थ' हरबो थागोन क'क्राझाराव थ' बेखौ नायजोबोबा मोनसे गोदान वेब फैगोन 6 लाखसोखौ जों क्रस खालामहैनांगोन बिपिएफआ बिपिएफ हिसाबै गेलेगासिनो दङ आरो बिसोरखौ गेलेनो हो बिसोरो मा स्ट्रेटेजि माने लादों एसे जोंबो नुगासिनो दं दा बुंनानै लादो दा मोनसे धोरोम राजनिति गेलेदों बिसोर जे माने एनडिए फैयोबा ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि सायाव मोनसे हेरेसमेन्ट जागोन साप्रेसन जागोन बेबायदि मोनसे सिं बिसोर इन्टारनेल केम्पेइन बिराद खालामदों अपेनलि माबायाव बुङाखैबाबो आं दाखालि उदालगुरिनि सा ओनसोलाव थांनानै फैनायाव अपेन मोनसे कमप्लेन फैदों सिगिनाय जादों नरेन्द्र मदिया एबसुलुट मेजरिटि मोनोबा संबिधाना संशोधन जागोन हिन्दु नेसन जागोन ख्रिस्टियानफ्रा हेरेसमेन्ट जागोन बहुत खोथा ओमफ्राय बे बाथ्रायानो दिनै जुदि आङो साननानै नायो जे बिसोर सब समाय सबिर'दि मोनसे स्थिति लायो आरो मोनसे समाव प्रमद बर'खौ बियो कमप्लेन हैदोंमोन दिल्लीयाव रिटेन कमप्लेन जे प्रमद बर'आलायनो माने हिन्दु बर'फोरखौ ख्रिस्टान खालामजोब्बाय थारमाने बेखौ बुंबा दिल्लीया गाज्रि मोनगोन आरो दिनै जालायबाय मा संबिधान संशोधन जागोन ख्रिस्टानफ्रा हेरेसमेन्ट जागोन बेफोर माबाफ्रा खुब माने फ्रास्ट्रेसनाव लानाय मोनसे स्ट्रेटेजि बादि आं सानो मानो होनबा दिनै मेघालय दङ नागालेण्ड दङ बिसोरथ' ख्रिस्टान स्टेटआनो बिसोरबोथ' बिजेपिजोंनो दङ आरो भारतआ मोनसे सेकुलार स्टेट पाकिस्तान बायदिया इस्लामिक कान्ट्रिब्लाबो जेराव दस्रा धोरोमखौ जेबोखौनो खालामनो हायाखै फोजोबनो हायाखै चाइनाया बुद्धिस्ट कान्ट्रिबाबो दस्रा धोरोमखौ फोजोबनो हायाखै धोरोमखौ लानानै बिदि बेले बेजे खालामोबा आरो जों बर'फ्रा मोनसे कम्प'जिट ससाइटि गासै धोरोमखौ लानानैनो मोनसे जाथि खारन एबसुनि जोनोमनि बेकग्राउन्डआव सब जाथिनि अबदान दं सब धोरोमनि ख्रिस्टानफोरनि अबदान दङ बर' हिन्दुफ्राबो बाथौ ब्रह्म बिसोर अबदान दंजोबो
आरो जे बर' थुनलाइ आफादखौ दानायावबो बिदिनो ख्रिस्टियानफ्राबो अबदान दङ ब्रह्म बाथौ बर'फ्राबो अबदान दं गुबुन धोरोमनि बर'फ्राबो अबदान दं बे हिसाबै बे जातिफ्रा मोनसे सेकुलार अर्गानाइजेसन आरो जेब्लानो बर' हारि हिसाबै बेबायदि सोरनिबा सायाव मोनसे खैफोद फैयो थ' बिसोरनोथ' गसंथिग्रोयो बेबायदि खहासो जानो होआ बेबायदि मोनसे केम्पेइन खालामलाबायनानै जोंनि गेजेराव आरोबाव मोनसे धोरोमखौ लानानै जातियाव मोनसे डिभिजन लाबोनो नागिरोबा बेफोर मोजां नङा दा बेखौनो आङो खावलायगोन बेबायदि केम्पेइनाव थांनो नाङा सेकेन्ड फेजआवबो जे मोनबा कनस्टिटुयेन्सियाव भट जालांदों बे गासिबो एनडिएनि दा नैबे थार्ड फेजआव नगावखौ लानानै मोनसे माबाया जादों सेकेन्ड फेजआव दाबो मोनसे टाफ फाइट जागोन होननानै मोनसे फाइटआ टाफानोमोन कंग्रेसआ मोनसे सम्भाबना दंमोन नाथाय कंग्रेस आरो इउडिएफनि गेजेराव जिहेतु भटआ डिभिजन जाबाय माइनरिटि भटआ कंग्रेस भटआबो माइनरिटियानो इउडिएफनि भटआबो माइनरिटि इउडिएफआथ' आरो हिसाबाव फैला आरो कंग्रेसनि भटआबो भट माइनास जाबाय बे हिसाबै सुरेश बरायाबो नगावआव देरहानायनि पिक्चारा फ्राय क्लियार फैदों बे हिसाबै इन्डिया एलायन्सनि बा कंग्रेसनि खुनु केन्डिडेटआ देरहानायनि चान्स गैया दा थार्ड फेज इलेक्सना फैगोन 7 तारिख मेआव धुबुरीया दाबो आनसार्टेन जिहेतु बेयो बड'लेण्ड आजमलनि मोनसे घाटि खिन्थु बेयावबो कंग्रेस आरो इउडिएफनि गेजेराव मोनसे टाफ फाइट जाबाय भट डिभिजन जाबाय बे खार'नावनो दिनै बेखौबो बुंनो हाया मा जानो हायो खिन्थु क'क्राझाराथ' आङो रायलायनांगौ दं होननानै आं सानाखै दा मोनसे थार्ड फेजनि माबायाव हजोंनि जिखिनि जों देरहाबोनाय 10तानि 10ता सिट 9थायाथ' अभारसियर आरो मोनसेयाबो दिनै भट डिभिजननि थाखाय फ्राय माने सियरानो जाफैदों बेनि मोनसे हावा दिनै नांफैबाय जोंनाव बरपेटायावबो जोङो गोरलैनो देरहागोन आरो गुवाहाटियावबो देरहागोन धुबुरीखौ जों एसे दाबो सोंलुआव दोनबाय थादों आरो क'क्राझाराबो बेनि हावायावनो जों देरहासार जाफैदों दिनै गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन